आच्छा जागोन दे आच्छा दे सार आच्छा नार्जारि औ सार दिनैनिफ्राय क'क्राझार टाउना नोंनि दायथ'आव थाबाय जागोन सार आरो टाउन एरियाखौ नोङो जेरैखि जाबाबो नायदिंनांगौ औ सार जागोन सार नों बेखौ सिनायो औ बेलाय आदा सोमखोरसिदा बोरो औ आंबो सिनायो बिसोरखौ बिसोरलाय 24 घन्टा फाल्टुखा जागा जाखा हाय हाय हाब नैबे मोजां जाथारगोनलै बिउटि प्लासनि खेबनाय नङालै रियेल साफाखा बोरो ओइ खामानि गैया बेबायदि आंनि फ्रेन्ड लिस्टआवबो थानो समाया फेसबुकआव बे बिउटि प्लासनि खेबनायसो खामानियाव गैया आं मैयासो लोगो मोनदों बेखौ गोसोमोन खालि मोदायाबो हास्लाबा बे जाम्बा ओइ बाहाय बारा गोबाव खालामजानाय नंलालै इन्सपेक्टर गोदान फैदोंनो मेडामा एनकाउन्टार स्पेसियेलिस्टनोलै बेनिफ्राय दा खोनानाय बादिबा दिल्लीयावबो गल्ड मेडेल मोनलायबावदोंनोलै है थ' थांसै होमबालाय थांसै थ' हाय फाग्लिफोर हे जोंलाय मानि फाग्लिफोर जाखो नोंसोरसो दे सानफाथोरल' मानि सिख्लाफोर नागिरग्रा नोंसोरसो फाग्ला दा गाज्रि मोननो नाङालै नोंसोरो गोजाननि मानसिजों रायलायनाङालै नोंसोर खाथिनि मानसिजोंसो रायलायनांगौ जों सेंग्राफोरजों लाइन मारियाखैथ' नोंसोर बायदियासो सानफाथोरल' सिख्लाफोर नायदिंबायग्रा ओइ हिर' आंखौ औ नोंखौ नोंनोमोन ना आंखौ दाखालि फेसबुकआव आइ लाभ इउ होननानै कमेन्ट हरनाया आं नङाथ' आं माला हरा नोंलाय नों मोनथिगौ ना आंखौ न'आवहाय आइ आफा आदा बाजैमोना बिसिबां रायदों आं नङाथ' आं माला हरा नोंनि नाम्बारा हरलाय आंनो 8486121370 सेभ खालामदो थ'ना जोंखौ रेस्टुरेन्टआव जाहैदो थौदो रेस्टुरेन्टआव हाय गाइस दानिया आंना हिर' जाहोसिगोन नोंसोर दा मा बुङो जाहैनांगौ आच्छा लोगोफोर नोंसोर मा जागोन दानिया बुंदो दे आं चिकेन बिरियानिसो जागोन आं चिकेन पक'रा जानोसै आं चिकेन ललिपप जागोन नोंसोर मा जागोन नोंनाव फैसा बेसेबां दं गैया ओइ र' जाबाय नालाय जाबाय गासिबो चावमिनखौनो जाजोब ना मा लोगोफोर औ जायो जारौमोनहा मा जागोन बयनोबो चावमिनखौनो लाबोजोबदो बिनिफ्राय कफि मोनफा लाबोदो बयनोबो औ जागोन दे कफिया जा मोजां कफिया खिन्थु बेस्टलै ना
जानायाथ' इसिबां जायाखैमोनब्रा मानो इसिबां बिल जाखो रेस्टुरेन्टआ नोंसिनि खोथाजों सोलियालै फंबायफोर नोंसिनि बेपारा नोंसिनि आंनि बेपाराव आंनि मा सिगाव जाखोथाय बिसोरो थांथावाबो माथावाबो जानोबो जायाफ्रा मा रेस्टुरेन्टाव जाहोनानै थांसै नामा जानो आंबो बुजियासै बिसोरखौ थाथ'र' आंबो नायना फैनि हाब आदा जोंनावथ' इसिबां मानि रां गैयामोनलै जों दस्रा जायगायावसो फैदोंमोन कार्तिक मोनसे खामानि मावसै मबाइलखौनो बन्द'आव होलांथ'नोसै नामा मबाइलखौनो लाखिथ'दो नामा आदा आच्छा जागोन दे जागोन दे नों बुङोब्ला होनबा थांसै नामा आदा दे जागोन दे थांदो साला सैमाफोर दानिफ्राय हिनजाव लाइन मारिग्राना नोंसोर ना र' दानिया सियालनि आदारखौ मोसायासो जासिगोन ओइ जारौमोन दाखारखा नङाबा न'आव खिथाहैजागोनबो ओइ साला सैमाफोर बोरमा फान्थाफोर मा गल गला बेलाय हा गेट आउट होनदों मा गल गला नायदों हा गेट आउट देलै दे आदामोन थांसै जों गेट आउट साला दानिफ्रायनो थाखा गैया फैसा गैया हिनजाव लाइन मारिग्रा नोंसोरो ओइ नोंसोर आंखौ मिन्थिखाया होमबा आं सिख्लाफोरखौ बेसेबां अनो औ आदा जों मिथिखागौ गारियाव गाखो गोजा ओरै गाखो थाब गाखो फाग्लिफोर हा बिसोरबायदि थेख्ला थेख्लि गथ'फोरजों मानो लाइन मारिबाय थानांगौ लाइन मारियाखैथ' कलेजनि लोगोफोरसो बारहो बेफोरबायदि सेंग्राफोरजों लरग'लथ' सेंग्राफोर खामानि गैया ना थाखायानो दं ना फैसायानो दं ना मटरानो दं बिमा बिफाफोरनि जागारग्रा गथ' सेंग्राफोरजों लाइन मारियो खोनाबाय हाय सिनाय बहा थांनो सना माबा आदामोन डान्स क्लासाव थांनो नागिरदोंमोन डान्स क्लासाव वाह बिदिबालाय जों थांफानो हायो ना अके औ अफ कर्स मानो हाया जानो अह न' नों डान्स क्लासाव थांनांला नों बावनो जानो हायो जोंजों रंजाफानो हायो मोसाफानो हायो वाव नोंनि जारौ गुस्थि नोंनि फावदुर खावलाय नोंनि हसारनाय खानाय नोंनि जारौ गुस्थि
नायफिनलां नोंनि मुं थं आंनो फोरमायलां नोंनि गामि नोगोर आंनो खोन्थालां swinai खेबसे रायलायलां swinai एसे नायफिनलां नोंनि मुं थं आंनो खोन्थालां नोंनि गामि नोगोर आंनो फोरमायलां नोंनि रोहो रोहो अरखिनि मुसुखाया आजोला बैसो आंनि गासिबो खामलिबा नोंनि रोहो रोहो अरखिनि मुसुखाया आजोला बैसो आंनि गासिबो खामलिबा रायलाया मानोबा मिथिया सोरनिबा आयौ थाबायलाङोल' मददाव आगान सुरना आयौ थाबायलाङोल' मददाव आगान सुरना swinai खेबसे रायलायलां swinai एसे नायफिनलां नोंनि मुं थं आंनो खोन्थालां नोंनि गामि नोगोर आंनो खोन्थालां बिखुङाव बेग हरना आखायाव मबाइल लाना हाइ हिल सेन्देल गाना गलापि साथा हमना फागुननि सान्दुङा जारु जारु खालामलांबाय नोंनि फारनै खावलाया फारनै खावलाया फारनै खावलाया बिखुङाव बेग हरना आखायाव मबाइल लाना हाइ हिल सेन्देल गाना गलापि साथा हमना फागुननि सान्दुङा जारु जारु खालामलांबाय नोंनि फारनै खावलाया फारनै खावलाया फारनै खावलाया swinai खेबसे रायलायलां swinai एसे नायफिनलां नोंनि मुं थं आंनो खोन्थालां नोंनि गामि नोगोर आंनो खोन्थालां थाबायहां थाद'हां SMS लिरहां माहां उसुखुथु थांहां फैहां आंखौसो लिंहां लिंहां हरसारनाय खानाया आइलि जाइलि खालामलांबाय नोंनि रुंबां खानाया रुंबां खानाया रुंबां खानाया थाबायहां थाद'हां SMS लिरहां माहां उसुखुथु थांहां फैहां आंखौसो लिंहां लिंहां हरसारनाय खानाया आइलि जाइलि खालामलांबाय नोंनि रुंबां खानाया रुंबां खानाया रुंबां खानाया swinai एसे रायदावलां swinai खेबसे नायफिनलां नोंनि मुं थं आंनो फोरमायलां नोंनि गामि नोगोर आंनो खोन्थालां swinai खेबसे रायलायलां swinai एसे नायफिनलां नोंनि मुं थं आंनो खोन्थालां नोंनि गामि नोगोर आंनो फोरमायलां आस्था लोगोफोर बे फाग्लाफ्रा मा जाजोबखोथाय मबाइलानो गासिनाबो सुइच अफ जोब मा जाखोथाय हमनोनो हाला आङो औहाय आंबो बेखौनो हरसे मानि सानगासिनो दंमोन थोद फाग्लि हे
बिसोरखौनो मोथो मोथोसो गोसोखांबायसो नामा नोंलाय फालतु सेंग्राफोरखौनो आंनाथ' रावखौबो गोसोखांनाय अननाय गैयाहाय मोनजाबानो जायो फथायनांगौ जाखावनांगौ नंगौबोहाय जिराय दे जिरायथ' दे दे। सारखौ लिंना लायनां दे अ माथो नोंसोरसोलाय औ सार जिराय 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 ओमफ्राय मा खामानिमोनलाय अ बै खामानिया आच्छा बे खामानिखौ मानो थाब मावाखै नोंसोरो औलै सार दा अफिसारफ्रानो खामानिखौनो प्रसेसखौनो खालामासै सार ओंखायनो सारखौसो बुंनो हागोन साननानै सारनावसो एसे फैनाय जादोंमोन सारा एसे बुंहरोबा मोजां जागौमोन आरो बाजेट हरनानै बाजेटआसो फैफिनलायनोसै बेखिनि खामानिखौ नोंसोर मावनो हायासै बे इलेक्सन खाथियावहाय आं रायजोफोरखौ मा बुंगोन मा बुजायगोन दे आं अफिसारखौ बाय फन बुंहरसै आंहा मिटिंबो दङ दे सार दे सार होमबा दे खामानिया खिन्थु बे यारावनो जाथारनांगोनलै जागोन सार साराल' अफिसारखौ एसे बुंहरदो जागोन दे आदा साया जाबाय नै दे जागोन दे आं जारुखौ देलाय होनोसै आदा अ दे थां थाब खालाम दे थ' सिखारदो आदा नै नायनाया जाबाय फैदो थुदो आं फाइलखौ लाबोबाय डाक फाइलखौ लाना फैदो जागोन दे ए नोंसोरसो नैबे खामानिया बोरै जानानै दंथाय नैबेखौ सारनाव एसे सोंदो ए रथ' दे मा जाबावदे मोनसे खामानिखौनो जावले फैबाय थानांगौबा बेखिनि खामानिखौनो दासिमबो मावना हरनो हायाबा ओजों अफिसावबो जाया न'आवबो बिसि फिसाजों रायजाबाव बानायासो हामलाङो नङाबा आंथ' हामखालासो बेखिनि खामानिखौनो फाग्लासो जाननि सेन्देल फैथाफ्रासो जामजोबलायलांबाय नङाबा बिसि फैबाय थानो हानांगौ जोंलाय फाले गावहाबो मावनानै हरनो हाबानो सुख जोंहाबो सुख नङाब्ला बाबायसो आङो
सार औ सार सार मा बेलाय सार नैबे फाइलनि मानसिया फैदोंमोन सोरनि फाइल मानि फाइल बिराद गोबाव जाबायनो सार नोंखौ लोगो मोनैया बेनिखायनो लोगो हमनो फैदोंमोन मानि इसेबां इन्टारेस्ट जादों नोंहालाय मा बिसोर आंखौ बायनो फैदों रां गुसेनो फैदों हा नोंहा बाहाय मानि इसेबां इन्टारेस्ट दङ थां आंहा दिनै मावनाय मुड गैया नेक्स्ट सप्तायाव फैदों बेसेबां मोनजादों नों बिसिनिफ्राय गेट आउट जागोन सार मा बुंखो सारालाय सारा बै सप्तायावसो लिंहरफिनबायलै हाब एफा गोबाव जाबाय जोंनि खामानिया सारा मानो दासो बिदि बुंखोब्रा बेनोथ' जादोंलै आदामोन आरो दिनैथ' सुनिबारबावसो सारा गामसा दख'ना गानाब्लानो हिनजावबाबो हौवाबाबो सोनाय नंखाया नोंसोर हाबखानो मोनखानाय नङा थाद खर'आनो थिग गैलालै बेना हिनजाव खारजानायनि थाखायनो थु हैद र' बिदि नङाब्रा मोजांबाबो गाज्रिबाबो बेयो सासे अफिसारखौ अफिसार बादि मान होनो सोलोंदोब्रा मान होनो बेबायदि मान होनायावनो मानिजायाखै जोङो घन्टा थु हाय डार्लिं औ swinai नों थाबैनो फैदो ना आंथ' नेगासिनो दंखायो प्लिज सोर दं नोंसोरलाय हारसिं नामा औ हारसिंसो मा नों गिदों मानो गिनांगौ आंलाय र' आं थांगासिनो अके कम अन बेबी ओ सना जिउ आं कलेजावसो नों बावबाय नामा सना बेरायनो खोथा होनानै हो क्लास लायैया सानथामसो जाबायमोन गाबोन थांथारगोन ना प्लिज नाथाय फंसे खोथा आंनो गाबोन ड्रेस बायनो 10,000 रां नांगौमोन नो टेंशन Hi swinai, how are you? I'm fine. Okay. नोंनि गारां खोनाब्लानो थोथारोलै सना आंनि जिउ दा बेलासियाव लोगो हमना आंखौ रेस्टुरेन्टआव आंबो नोंखौ जोबोद गोसोखाङो सना जागोन सना नाथाय फंसे खोथा आंहा गाबोन शपिं खालामनांगौमोन ना दे जागोन सना नों मा सिन्था खालामदों क'क्राझारनि बयनिख्रुइ साबसिन दख'नाखौनो बायनानै होथारगोनलै सना आङो नों आंनिल' जिउनि जानानै थाबाय थाना थेंक इउ अके सना The person you are calling is currently busy. Please call again later. आप जिस व्यक्ति से संपर्क करना चाह देरा नोंगे बना होदो माथो मबाइल रानलाय अरे खाली बिजी दे नोंगे बना होदो दे खाली फन खाली अनलाइन मानसिया बारा मोजां गाना मारा बिलाय सालियालाय Hey, मोना लेवरा 7,000 थांबाय आङो नै सेस गैले हाब सालाफ्रा थासि गेलेगासिनो दं हिनजाव मोनलायनो गेलेदों ना फैसानि गेलेदोंब्रा हाब बाबा खेलाया गिदिरथारथ' मालाय नंगौरा जाथारबाय आंबो हरलै एसे आंबो लोंहैनांगौ आप
just बाबरे बाब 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 माबायदि सिख्लालै बिलाय दाखालिबो अनथावथाव बिनियाव हरलायबाय आङो 20,000 दाने आंनि फनखौनो थिखांबावले अंगौलै भागि अंगौ गय फाननायनि सोमोन्दोआ फेसबुकनि गावदां गावदां महर गोसा गोसा सिख्लाफोरजों नों गोजावदों मा गयल' नोंनि मोसौ मोसा दाउ अमा जा दं साफा जाजोबगोन अब्लाबो नों बे सिख्लाखौ मोननाय नङालै गारनोबा गारदो नोङो बे हुदाखौ नङाबा दोंसेबो थानाय नङा मिथिबाय आरो बे जुवा गेलेनायाव नोंनि मबाइल आरो घरि लंपेन्ट गस्ला फुनानै फानबाबो नों मोननाय नङालै लाब गैया गारनोबा गारदो नोङो बे हुदाखौ रांखिना फैबाय पुलिस इन्सपेक्टर फैबायलै खारदो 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 जानो आरो गोबादि बुलाबाय थागोन खारदोलै बारनोबो हायामोन जानो ओंखारनोसै बेबो मोनसे बिसिनि आड्डानि पइन्ट सैनाय दे नों बासिनानै बबे बबेखौ लायो लादो बैखौ हरलाय मादै बैखौ बै गोसोम हांखौ हरलाय दे सैनाय नों जेखौ फसायो बेखौ बासिनानै ला आहा नोंनि थाखाय जेबो माना गैया बेबो मोजां ना औ बेखौबो लाजायो बेबो मोजांथारथ' बेखौ लानो हागोन बेजों नैबेजोंखौ लानोसै दे औ दे दे बेखौनो लादो दे बेखौ सोनानै हरदो दामा बेसेबां जाखो मादै गासै नैबे 30,000 नैबे 20,000 गासै 50,000 जाबाय औ दे होमबा मारै थादो दे ससे थांबानो न' मोनखायो आदा नङा सैनाय आं न'सिम दोनलांनो हायो ना नङा आदा नों एफा खस्थ' खालामनांला थांदो आदा दे बाय बाय माथो दहाय बागानसालियावसो होनदोंमोनलाय लेट जाबाय ना सैनाय सरि माथो बेबायदिल' खालामबाय थायो नों आंखौ नङा सना इलेक्सन केम्पिंआनो डिस्टार्ब होगासिनो नों आंखौ खालि बेबायदिल' बुंबाय थायो थुदो गोख्रै आया माथो गाबनोसै सारालाय फोजा जानाय नंलालै दा रायजालायगोनसो
मा नों गाबदोंसो गाबनाङा दे मा फैथ'वा दे आंनो दंखायो नामा सानस्रि बे बेगा लाना फै Mami nung ubay dong. Anang berat loमजाबाय. आनै सना नों लोमजानाय मोनथारबाय गोजांनाय मोनदों सना आं बाबानो फन हरनो दे सना दे मानो फनखौनो हमदिया दालाय मानो दाबो हमदिया हेलौ आं सादा एफाग्राब फन हरगासिनो दहायनिफ्रायनो मानोथ' हमाखै जारुआ जोबोद गोसा लोमजानानै दंगासिनो हा लोमजादों अ गड नों थाब फैदो आदा नानिखौ डाक्टारनाव लांनांसिगोन इस आइसोना र' आं थांगासिनो दं थांगासिनो दं नों दा गाबसै दे सना दे बाबाया फैबाथाय डाक्टारनाव लांखासिगोन नों गेलेनो मोनसिगोन आइसोना नों लोमजादों ना आइसोना नों लोमजादों लोमजानाया बारा जाथारबाय आदा नों थाब लांदो नों थाथ'दो दे सानसे न'खौ नायदो दे जागोन Mami ang berat loमजाबाय. र' दे दानो लोमजागागोन दे हस्पिटाल मोनथारनोसै दे लोमजागागोन दे दानो दे नों गाबनो नाङा दे शिट हाखु दाखु आरो गारियाव गाज्रि जाबावबाय नामा मा जाखो बेलाय फैदो ओइ आदा मा जाखो आदा माबाफोर जादों नामा दे गाखोदो बिदिब्ला आदा थाब गाखोदो आच्छा फंबाय नों सोर जाखोमोनलाय आंथ' बेनिनोखा आदा क'क्राझारनिनो क'क्राझारनिखा ना मा मावो आंथ' दा फरायगासिनोसो दं जेबो मावथ'वाखै फरायगासिनो ना मा फरायगासिनो दं आंथ' दा MBA खालामगासिनो दं आच्छा नंगौ ना दिल्ली इउनिभारसिटियाव गुड आच्छा आदा जारुनि लोमजानायाथ' जेबोथ' जानाय नंला ना
जेबो जानाय नंला डक्टरा बुंबाय जेबो जानाय नंला बे होननानै दाथ' एसे सुग्लायबाय आदसा आदा नोंस्रा न'खराव साबेसे दं एफा सिरियास लोमजानायाव बाजैयाथ' फैफानो हायोमोन ना आंनिखौथ' मा बुंबावनो फंबाय दंब्लाबो गैयै बायदियानो जाहैबाय हाय दैदेन माखौ एसेबां गोसो होबाय थाखो आंखौ नायसनलायथ्रासै नामा सोरखौ गोसोखांदों अनजालि नोंखौनो गोसोखांगासिनो दंना आङो आरो माथो अनजालि नोंलाय माबादिथो सिमां नुखो नोंलाय नों बुंदो अनजालि आंथ' ओरैबायदि सिमां नुबाय बै अख्राङा बेसे गुवार बै अख्राङा बेसे गोजौ बेबादिनो आं सिमांफोर नुबाय नाथाय नोंलाय माबादिथो नुखो बुंना प्लिज बुंना खेबसे बुंना प्लिज बुंदोना फंसे खोथा नों आंनि सिगाङाव ओरैबोजों हो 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 गोसोआ सानो बुंलाङो नाथाय नों खाथियाव फैयोब्ला खुगायाव गोमायो आंनि रावा सागरनि दैयाबो दोहौ बुग्लेमबाय नोंनिनो अननाय मोना नोंनिनो रादायलाना नोंनिनो रादायलाना
सिरि सिरि गंसि थायो मानो बुंदोना फंसे खोथा नों आंनि सिगाङाव गोरिबोजों रुजुरुमु सिमां नुबा समायना मोनसे नखर आइ आफा बिदा फंबाय लोगोसे जाथि खुरमा रुजुरुमु सिमां नुबाय रुजुरुमु सिमां नुबाय ओइ सना नों मानो बिदि सिरि सिरि गंसि थायो मानो बुंदोना फंसे खोथा नों आंनि सिगाङाव गोरबोजों जेबो उफाय गैला फंबाय बिदिनो दंथ'यो 세마님 잡아 가리고 살려고 만 살려드는 수라 사람 몬테 좀 피난이 던잖아 저희마 베일라츠벌 로네서 그 일렉션 없어 나이가 낭해봐 말하시 능신을 뭘 해보고 낭을 ओइ मा होनामोन नों ओइ मा होनामोन नों मा होनामोन ओइ बेटा सिनायाखै नों बेटा सिनायाखै मा बुंमोन नों हा मा बुंमोन नों आं जेबो मा बुंमोन ओइ बुं मा जेबो बुङाखै मा बुङाखै बुंफिन मा बुङाखै बेखौ मा बुङाखै बुं मा बुङामोन नों बुं आं जेबो बुङाखै लादा मा बुङामोन नों मान्दा बुङाखै नों बुं मान्दा बुङा सैमानि फिसाफोर सैमानि फिसा साला सैमा ओइ र' सैमानि फिसा मा बुंदों नों हा ओइ साला सैमानि फिसासो होनबावदों नों हाब मा फाव जाखो नोंसिनियालाय मानसिनि आखलफोराखि बेफोरबायदि जायोलै हैद बुनाब्रा बुनाङा ओइ साला बिनि सोमोन्दै मा मोनथिगौ नोङो हा बिनि सोमोन्दै मा मोनथिगौ नों होद बबेनि गब्लाब्ला सेंग्रा बिलाय नोंबा थैनि आबेर गेलेनो लुगैदों नामा ओइ जानाय नंला बोरैबा जासिगोन नामा बे समाव खारखुमा खानांसिगोन आं
Ayo. Oh my god. Hah? Haydi. Haydi. Of. Oh shit. Gaरिया बायजोबबाय आंना गारिया बायजोबबाय. दाना मा खालामबावनांगौ जाखो आङो? आफाजों रायजासिगोन आं दाना गारिखौ दाना. ओइ गारिखौ सालायनो रोङाबा मानो सालायो? गारिया बायजोबबाय आंना. बायजोबबाय. आंनि गारिनि बाम्पारा बायजोबबाय. मेडाम दायाथ' आंनिल' नङाना नोंबोथ' रं साइडजों फैदोंना सरि मेडाम आंहाबोथ' आथिङाव दुखु मोनबायना मा मुं नोंना? सोमदोन ओइ र' सोमदोन नोंनि मबाइल नाम्बारखौ आंनो होलांनो हागोन नामा? हरना सोमदोन हरना प्लिज हरना. दे नों होलाङाखैथ' दा फेसबुकाव सार्च खालामगोन आं SMS हरगोन आं नागिरगोन आं र' गवा नों. Baba, honne mamiya. Ha? Mami nङाथ'. नों मामि बायदि नुदों? थुनाय नायनि थुनाय. Mami. बे मामि नङाथ' बे दस्रानिसो. सरि सिस्टार बेनि बिमाया गोजानाव दंहैयो नालाय बेखायनो बियो बिमा बायदि नुनानै मामि होनफ्लांदों. अन्नानै निमाहा हो. जेबो नङा दे आदा इट्स अके. हाय नानि सो किउट. औ नङा नोंसोर जेबो गिनाङा केसआथ' सेक्सन 420 नङा होमबा बिदिया जाखायो जेबो सिन्था खालामनाङा आं मावना हरगोन दे आं दं बेखौ आं मावना हरगोन सिन्था खालामनाङा ददेरे आइ माब्रै सिफायजोबखो होमबा इसे हे मानसिबोलाय प्लिज आपा सरि ना नों दा सोंसै आपा ओरैबायदि सेंग्रामोन ना वाव ओरैबायदि मोजां ओरैबायदि हेन्डसाम वाव हाब फिफा फिसा माखौ एफा खुसि जाबोखो सोंदो नोंसा जोंनावनो आंनि गारिनि बाम्पारखौ सिफायबाय आंनि गोसोखौथ' सिफायनो हालाना बे दे आइ दे नोंनि फसायनायानो आंनि फसायनाय मिथिबाय आइ नोंहा अफिसाव थांनायनि टाइमा जायाखै नङालाय नै टाइमा जाबाय फाग्लिया नाब्लेब्लेनो ओइ बिमा सिख्ला देरबायना मिथिबाय
La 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 la. मानि एसे दुगा बेलाय नाम्बार होलांलायै नों गखाया नोंखौ जेरैबाबो लोगो हमथारगोन आं सैनाय बुजियो आं नोंनि लुबैनाय हास्थायनाय आरो नोंनि गोनांथिफोरखौ जेबो सिन्था खालामनाङा दे सना जागोन दे आदा र' आदा आं लाखिथ'दो मानो सना गाबोन कलेज दंना बिनिखायनो नैबे लोगोनाव हाबनो लोमजादों होनदोंमोन दा माब्रै जाखोथाय बेखौनो एसे नायलांनां नों थांनो दे आदा बाय मानो बिदि बुंदों बेलाय माथो दहाय सैनाय बमानथो आंखौ लिंहरखो नोंलाय माबा आदा आंनि लोगोनि न'आ बैथिंनो सोर लोगो सोंबाय थानो नांला थुदो गोख्रै दिनै बावनो टाइम पास खालामथ'दि नामा सैनाय ओरैनो बावनो थाथ'दिने शपिंखौ होजों खालामसै नामा सैनाय बावनो टाइम पास खालामनानै गाबोन शपिं खालामसै नामा थांदिनि सना सानैजों रुमाव थांदिनिथो रुमाव टाइम पास खालामहैनोसै सैनाय सिखारथ' सना सानजौबाय नोंहा दिनै कलेजाव थांनांगौमोन ना टाइम जाबायथ' सना आं दिनै कलेजाव थांला मानो खर'खौनो गिदिर मोनबाय आं दिनै
मा सानदों बेलाय इसेबां एसामिस हरबाय आं मोनसेबो रिप्लाइखौनो हरफिना गावखौनो सोरगोनि इन्द्र राजा बायदि मोनदों दा बे Oh God, thank you God. ओइ मेडाम हारसिङै मा उसावादाव माबाफोर जादों नामा जेबो जायाखै आंहा गारि गैयाना दिनै आफाया मोनसे खामानियाव लांदों अन्नानै नों आंखौ लांफानो हागोन नामा मानो हाया जानो औ हागोन नोंखौ लांनानै खहा जायैयाव आंहा जेबो अबजेक्सन गैया गाखोदो सोमदोन जोंनि आइ आफाया नोंखौ नायनो लुबैदोंनो थौना जोंनाव थांनि आफाया नोंखौ नायनो लुबैदोंनो आंखौ नायनो मानो नायनो आरो नोंनि आइ आफायालाय आंखौ बोरै मिथिखो थोद आं बेफोरखौ जेबो मिथिया थाङाबा हगारखाया आं ओइ लामानि मानसिफ्रा नुयोब्ला मा बुंगोन मा बुंनो लामानि मानसि लामाजों थांबाय थागोन दिबानि बुंगोन दिबाना बुंगोन आरो मा बुंनो थौ थांसै थौ फैदो फैदो दिनै आंनि बार्थडे दङ ओ बार्थडेसो बेनि थाखायसो आंखौ लिंबोदों औ आइ आलासिया सोर जाखो बियो सोमदोन गुड भेरि गुड नेम हाब मा एफा गोबाव केक हानायनि समा जालायलांबाय सोमदोन जोबोर मोजां लोगो जा नोंसोर सानैजों लोगो जा आंहा जेबो अबजेक्सन गैया ना मा होनो बिमा हा आलासिजों एसेबो रायलायला नोङो आं मा रायलायबावनो नोंनो माथो रायलायगासिनो दङ जेबो नङा आदै थां फै दद्रेजों लोगो जाबाय था बे न'नि दरजाया जेब्लायबो नोंनि थाखाय खुला जोबोर मोजां सोमदोन जोबोर मोजां सानैजों लोगो जा नोंसोरो आंहा जेबो अबजेक्सन गैया जागोन दे आदै फैबाय औ आयै दे हादो दे आइ केकआ Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday to you Dodere Happy birthday to you जोंना बिदिनोखा आदै जेबो उसुबिदा मोननो नाङा जागोन दे मादै जेबो नङा जोंनि न'खराव बिदिनो सोलिखायो जेबो साना आदै बिदिब्ला आदै आरो मादै आं थांसै नामा थांथारसैबो औ दे जागोन दे आदै मालाबा फैफिनदो
गोसोखाङो ना खाङा नोंबा मोजां मोनो ना मोना फागला बादि आं गोसोखाङो जावलिया बादि आं सानफ्रांबाय थायो बेथ' सैनायथार मानो आं थानानै गुबुनजों थांबावखो बेलाय बेथ' एसेब्लाबो आंनो खिन्थाथारनांगौ माबादि सिख्ला बेलाय
थ' सना बैहाय जिरायहैनोसै लोंदो जारौ जेबो नङा कल्ड्रिंक्ससो नोंसोर जों थाथान्दियाव मा गिदों बावदि मा दं नोंसोर मा मिथिनो मा सिन्था खालामदों नोंसोरलाय जों थासान्दियावलाय नोंसोर मानो जोंनो टाइमखौनो होनो हाया ए जों बिदि नङा दे जों माब्लाबा बिदि साना जों टाइमखौनो मोना आरो बिमा बिफायाबो हगारलाबायाना कलेज दं टिउसन दं ना मा बुङो लोगोफोर औ खोनाबायना नोंसोरबायदि लोगो थानानै सोरखौ गिबावनो जोंलाय रावखौबो गिखाला नो प्रब्लेम नो टेनसन साला सैमा फोरमायसो बिदिसो हा मा सरि बेलाय मा सरि हा मा सरि साला सैमा मा सरि बेयो मा सरि मा सरि मा सरि बेलाय मा कल्ड्रिंक्स बेलाय हा मा कल्ड्रिंक्स आरो नोंसोरबो साला सैमाफोर एन्टि ससियेल नोंसोर कलेज फरायनो फैदों ना बेबायदि बेबायदि मावनो फैदों हा गेट आउट आं बुंदों गेट आउट गेट आउट सैनाय नों आंनि जिउनिखा आरो बे खोथाया खाथां आरो सैथोखा मिथिगौ आं नाथाय बेबायदिजोंल' आंनि जिउ मान सन्मान रैखाथि जाया जाखाव नों सिन्था खालामनाङा फैगौ इलेक्सन जोबबानो नोंखौ हाबा लागोन सना आरो बे खोथाया खाथां सैनाय नैबेनो नोंनि फोथायनायनि नेरसोना सार नै बेनो बैनि मानसिया अ बदमाइसखौ दिनैसो सिनायसिगोन आङो
गुन्दागिरि खालामग्रा बिसोरो सार उसजों रायलायनो असी आई एम ब्रह्म स्पीकिं सोर ब्रह्म नोंलाय असी बाथ्राखौ फुरायनानै बुं नङाब्ला गोजौनिफ्राय गाहायाव फैफिनगोन मिथिबाय हा सोर नों एक्ट्रेस नों समस्ति सिनायबाय सारसोमोन नामा सरिलै सार सरि आं सिनायाखैमोन सार असी नोंनि गन्द्रायाव मासे बोरमा फान्था हाबनानै दं मिथिबाय आरो नों बे बोरमा फान्थाखौ बोलि होनानै जानो दासान मिथिबाय बे बोरमाया आंनिनो दानो नों बुजिनो मोनबायब्ला बेखौ थाब हगार हर अके सार जागोन सार सियर नार्जारी बेखौ थाबैनो हगारदो हाब सार बे माबोरै जाथावगौ बेखौ दानो हगारदो मिनिस्टारनि अर्डार बेनो जाबाय डिउटिया ओइ खुलिबिलाय नै बय सानै लां संगीता नोंनिफ्रायथ' आं आरो रावखौबो साबसिन नुखायाखिसै बेसेबा गोबावनिफ्राय आं फेसबुकआव नायै बासिबोबाय नाथाय नोंसो आंनि दिनै सेलेक्टेड जाबाय बैसोआबोथ' जाबाय आंना हाबा जानायनि मेगनाबोथ' फसायबाय नोंखौनो लाबोनायनि वाह नों जोबोर समायना ना हा बेथ' सैनायथार माब्रै जाखो बेलाय आंनो दङ आरो गुबुननो थांबावबाय आंनोथ' दिनै फुंनिफ्रायनो खेबसेबो फन हराखै बियो बे बोरै जाथावगौ आंनो दं जे जायगायाव बेखौ दिनैसो बुजिनो बे आं मानसिखौ सोमदोन नों आंजों दा बेलासियाव फैना बेरायहैनि फैना दे दाहाय थांगोन आं बेलासियाव खालि अनलाइनल' खालि फेसबुकजोंल' गेलेबाय थायो आं हले बेबायदिखौ बारा मोजां मोना दे थांगासिनो दं आं बाय अ सार गुड इभिनिं इभिनिं अबेसिम थांनो सोमदोन आं दा दसे टाउनाव बेरायनो नागिरदों मोजां ना खबरा औ सार मोजां नाथाय नोंनालाय सार
आंना जोबोद मोजां आदसा सोमदोन जागोन सार ओरै फैथ'नायसै दसे जिरायनि जिरायदो आदसा फंबाय आंनि खोथाखौथ' मा बुंबावनो औ दिनैसिमबो खुनु गोजोननाय होननायानो गैया बावनो सानब्लाबो बावनो हाया आरो माब्रै बावनो ओइ बिमा ओइ दे माबार खालामद' नै टाइमा हास्लाबथारला टाइमा जाबाय मानो दाबो जादिया थाब थांनांगोन दे ओइ आंना जाबाय जोंना जाबायथ' गावहासो दासिमबो आयना नायगासिनो सेंग्रानि बायदिनो नोंथ' आंनि फुथुला असे फुथुलाखा जाबाय थ' नै बेगा लादोथ' हेलौ हाय अनजालि सोरमोनलाय नों मानो आंजों मोजांखौनो रायलाया अ नोंसो मा नों आंखौ मोजां मोना नामा हारे आं नोंखौ मोजां सिनायजोबाना नों मानो आंखौ गुबुन नाम्बारजों डिस्टार्ब खालामबाय थायो नङा जुदि आं नोंखौ मोनाब्ला आं थैगोन उफु मानो बुजिया नोङो आं दाख्लैनो नोंनि नाम्बारखौ ब्लक खालायखाबायना मोनबेसे नाम्बार दं नोंना मोनबेसे एकाउन्ट दं नोंना आं बुंखाबाय नोंखौ आंनाव फनबो दा खालाम आंनाव SMS बो दाहरबाय दाथासै प्लिज एसे बुजिना नङा सना आं नोंखौ रियेलि मोजां मोनो नों दस्रानि थाखाय हांगार जा जुजाय जा नाथाय नों आंनि थाखाय सना हिरा रुपा मिथिबाय Oh God ओइ बिमा मा खालामदों बिलाय बिमा मा लोमजादों एसे खर' सानाय मोनदों आं बुंखांदों ना बांद्राय मबाइल नायोबा खर' सायो होननानै इनार्जि बोयो होननानै एसेल' सादों बांद्राय नायबाय थानो ना खर' गिदिङो बिदिनो आं दा उन्दै लानानै जोबोद खस्थ' दं मिथिबायना दे फंबाय बिदिबा गोबाव जागोन नोंबो थांदो आंबो गेलेहैनोसै औ दे आदा उनाव लोगो मोनगोन दे सोमदोन आं नोंखौ साखाथियाव मोननो लुबैयो दालाय आं साखाथियाव गैयाब्ला बेसेबांथो गोजानाव दं सोमदोन नों मानो बुजिया आं मा बुंनो सानदों आरो माथो बुंनो दे बुं दे सोमदोन आं नोंखौ जोंनावनो थाजानो लुबैबाय जाम्बि ओइ नों बोराबदों नोंनि बुंनाय लुगैनाय रावफोरखौ आंहाबोथ' हमनो हायोना नाथाय आंहाबोथ' साननांगौ दङ ना बिदि बुंनानै आं नोंखौ एरायनो सानाखैना नों मानो बुजिया ददेरे आइ आफा दं न'खर दं
आरो आंहाबोथ' साननांगौ दंना ओइ नों गाबदोंसो बिदि बुंनानै आं नोंखौ एरायनो सानाखैना नों मानोथो बुजिया ददेरे ददेरे आं नोंखौ बाव लिंबोनाया सासे आदानि सल'खौसो खोन्थानो फैदोंमोन आं दुखुबो नांथाव आरो लाजिनोबो ओंखारथाव दे थाब खिन्था ददेरे मा बुंबावनो आंनि जिउनिख्रुइबो बे आदानि जिउखौसो बांसिन गोसोखाङो आं दाबायदियाव जोंबो बेबायदि जायोब्ला हेल' हाय अनजालि प्लिज मोगथां आं नोंखौ होनखाबायना आं थांनो हाया होननानै नों मानो एसेबो बुजिनो सेस्था खालामा अनजालि हमदो ना मा न हमा मोगथां आं होनखाबायना नोंखौ मानो बारे बारे डिस्टार्ब खालामबाय थायो नोङो प्लिज अनजालि नों आंखौ अननानै खेबसेल' बेरायनो फैना प्लिज बे माब्लाबाबो जानो हाया नेभार प्लिज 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 एसे बुजिनो सेस्था खालामना एसे बुजिना नायलाय अ बिदिब्ला नों आंखौ लाजिफुनांबाय दे अनजालि बिदिब्ला आं दानो थैगोन नाय नों थैगोन आं नों मानो बारे बारे आंखौ डिस्टार्ब खालामबाय थायो आं थैगोन मा जाखो बे लाजिनो रोंथारला ओइ बिमा बिमा मा जाखो नुवाखै नोङो नायलाय नोङो दाबादिनि सेंग्रा मोद्लाफोरनि आखलखौ लाजिनोबो रोंथारला फरायनायाथ' गैखाला मा फरायबावनो मा सोलोंबावनो बिसोरलाय बेबादिजों मा मोजां क्वालिफिकेसन लानो बिसोरो गासिबो समाजाव बिदिनो जाजोब्बाय आल्थुब फाल्थुब आल्थुब फाल्थुब फैगोन ना फैया जाखो बिलाय थांलासो नामाथाय आङो थांनायनोसै आं
थोद' अनजालि जागोन दे नाथाय नोंनि गले गले खावलायनायाव आं दिनै फार्स्ट टाइम फैबाय बिदिब्ला नों आंखौ सुखुवा न' बिदि नङा नोंथ' गासिबो प्रब्लेमफोरखौ मिथिखायोना मा होननानै नोंखौ माबोरै बुजायबावनो आं माबोरै खिन्थाबावनो नोंनो फरगेट एबाउट इट बेखौ उनाव रायलायगोन दिनै नों आंजों फैदों ना थोदो गोख्रै आं दिनै फुरा नोंजों टाइम स्पेन्ड खालामनोसै फुरा लं ड्राइभ अके अनजालि एसे जिरायनोसै नामा मा नायबाय थाखो नोंखौनो नायदों नोंखौनो सानगासिनो दं मा सानबाय थाखो आसा मोगथां नों दासान्दि मा खालामगासिनो मा मावगासिनो आं बेंगलराव थांनानै इन्जिनियारिंखौ पास खालामबाय वाव गुड मोजांथ' ओमफ्राय दासान्दि मा थांखि लागासिनो बेखौ उनाव रायलायगोन दे बेरायनोथ' बेफोर माब्रै जानो हाखो सासे हाबा जाखांनाय गथ' गथाय गोनां हिनजावा सासे सेंग्राजों बोरै थांनो हाखो छि बेनोथ' जादों ददेरे फेसबुकजों गेलेयै गेलेयै जोंनि समाजाव जोबोद गाज्रि जाबोनो हमबाय नाथाय बेफोरो मानि थाखाय जादों मानोना जोंनि आबुं लेखा रोङियानो समाजाव बेफोरबायदिखौ गासिबो लाबोजोबदों थ' थांदिनि बिदिबा नोंबो बेबायदि दाजाखाबबाय था बाबा मामिया माला फैगोन मामिया मामिनो फन हरनो आं रायज्लायनो मामिया थाब फैगोन दे नों गाबनो नाङा दे मादै मामिया थाब फैगोन मामि फैबा मेथाइ बुरजा लाबोगोन दे मादै आइ सना मामिया थाब फैगोन दे बेसेबां दुखु खस्थ' मोनबाय नों आदा बे जोनोमाव सुखुनि संसाराव दुखुनि देंखोसो नों दैदेनजाबाय आदा हे इसोर आफा आदानि संसारखौ नाहरदो दुखुनि देंखोजोंसो नों दैदेनजाबाय आदा
हाय सेक्सि बहा थांनो सना Stupid idiot. खुगायाव मोजां राव गैया नोंस्रा गाखोदा सना जोंनि भारा नाङै गारियाव खुगायाव मोजां राव गैया What nonsense. ओइ जारौ थुरि जाखोबा मालालाय ओइ पुलिस फैगौ पुलिस फैगौ पुलिस फैगौ मा जादों बिसोरलाय सोर बिसोरलाय आसला देबावसो दिनैसो नुफैबाय आं इन्सपेक्टर नोंना नाटकआ एसे देरद्रायबाय नों बायदि मामुलि इन्सपेक्टरा आंनि बे न'आव फैनो माबोरै साहस मोनखो मिनिस्टार सारजी भारतनि खना खनला जायगायाव दिन्थिनो थाखाय सरकारा आंनो नैबे स्क्रिप्टआव आंनो मोनसे रल होदों मोनथिबाय आरो नोंथांनि बेबायदि फ्लेटफोरखौ मोनोबा आरो आं बेनिफ्राय साबसिन दिन्थिनो मोजां मोनो इन्सपेक्टर डायलगखौ सामलायनानै बुं मिनिस्टार जी यू अल्सो इन्टारेस्टेड पार्सन बेबायदि बावखुंग्रिखौनो नागिरगासिनो दं आं नोंथांनि बेबायदि मेगन फेदेरनाया खुनुरुखुम ट्रेन्सफारल' खालामनो हागोन बाखि जेबो खालामनो हाया बाय बाय सैमा बांग्राफोर नोंसिनि थाखायनो आंनि पलिटिकेल केरियारा लासै लासै गाज्रि जानो हमबाय मोसौफोर हेल' दहायनिफ्राय हरदों आङो बिजि ए आदाजोंसो रायलायदोंमोन सोर आदा हरदों जानला मानला सोर आदा माबा आयंनि फिसाला दिल्लीयाव थायो सेंग्रा नुनायमानि गासिबो आदा जाजोबो नामा आंखौबोथ' आदा होनो ना नोङो इस आदा बिसास मोनालै आङो हिनजावफोरनि खोथा हमनो हालाय लाला आङो नोंनि खोथा बाथ्राखौ दोनथ'दो बेफोर नों लोगो हमनो नागिरनाय बोरो दाख्लै बुंलायबाय नोङो लोगो हमनो थगायनोल' मैयाबो बुंलायबाय नोङो लोगो हमनो बोरोथो नोंनो खालि लोगो हमनो नागिरो माथो खोथाखौनो लाखिनो हायालै नोंलाय दे जागोन दे थांगोन आं दे लोगो हमनो बिदिसो जानांगौ दासो एसे मोजां मोनबाय आङो आच्छा नों माला फैनो सोलाबगोन सना नों माला फैनो सोलाबगोन नों माला लिंहरो नोंनिसो खोथा जागोन गरम फै गाबोननो फैथारदो नोङो क'क्राझाराव दे जागोन दे एथ'बां फाग्ला जानो नाङा नोंजों खाथि थानो लुगैथारबायलां सना माला मोनाबावो माला सोरांबावो गाबोननो माला फैबावो हाबाब सना दोनथ'दो दे आदा हेल' इस
एसे रायलायबावथारगौमोन आं सालिया दानबायसो थोस गोसथोनाखि बेबायदि जाबाय बायोलै हाखु दाखु फन दानबाय बायनाय समाजाव जोबोद गाज्रि जाबोनो हमबाय गाननाय जोमनायफोरखौ एसे मोजां गानदो नोंबो दालाय मोजां गानाखै आङो दे बिदिब्ला दिनैनिफ्राय खालि दख'नाल' गाननोसै आङो औ दे या र' बिसोरखौ लाखिनांगौ वाव मा एसे जारौरौ बेसेबां समायना बेबायदिखौ नुबा जोंहाबो गोसोआ गोजोन मोनो ओइ नोंखौ बस लिंहरदों थां लासिंसि बिदि मानसिजों बुजादों दाख्लैनो थिफुदलाया नोंमोन दा बेथा ओइबाराव नों बासायनो हागोन ना नोंनि सैनाया बासायनो हागोन हा बेटा पुलिस फैगौ पुलिस हा पुलिस सोमदोन मा जाखो नोङो सोमदोन नों माबोरै जाखो सोमदोन मा सैनाय हारसिङै बबेयाव थांनो औ आदा हारसिङैसो आंखौ लांफानो हागोन नामा फालतु नों बायदि सिख्लाया
एउटा सिरियस कुरा छ। के कुरा? यहाँ कुरा गर्नु हुँदैन, साइडमा जाउँ। जो यहाँ हुँदैन। हाय swinai। ओइ swinai। औ आदा। बाद हो नों बादि फाल्थु सिख्ला आंखौ आदा दा बुं। बोरो दाखालि 20,000 लांनाया बोरो? 20,000 आङो दानो नांगौ। आरो बिखौ हरनो हायाब्ला नोंनि जाखाव गुन्दायाबो नोंखौ बासायनो हानाय नङा। मिथिबाय? बे जाखाव गुन्दाया आंनि आसुगुर बिजौनिबो नङा दे। सालि गुन्दि सानथामल' नोङो टाइम होनाय जाबाय आं। संख्ल जाग्रा दा नोङो। Check the ladies. Ala, माउँदैछु एकछिन वेट गर न। अच्छा बोस, कुरा चाहिँ के थियो? एउटा सिरियस कुरा छ, सुनेको मैले। बोडोल्यान्डबाट एउटा केटा यहाँ आएको छ। भुटानमा यो केटा साइड खेल्नु आएको छ। अनि मेरो गर्लफ्रेन्डसँग यो केटा साइड खेल्दैछ। पर्खी साला मेरो जग्गामा आएर मेरै गर्लफ्रेन्डसँग साइड खेल्ने सरमै मुर्दो कुरा यो। हो बोस, राइट। यो आजको मात्र कुरा होइन, यो जहिले पनि हुन्छ। अरे बोस, तपाईँले पहिला किन हामीलाई भन्नु भएन? हामीलाई भन्नु पर्थ्यो। तपाईँले कमसेकम भन्नु पर्थ्यो हामीलाई, किन भन्नु भएन? हामी खोज्यौँ त्यसलाई। Check the ladies. किन टेलेट गरियो? ए गाडी नै पाएन। किन टेलेट गरियो? तँलाई फोन गर्दा मलाई पुरा हैरान के भयो। गर्नु अनि? कोलेर खानु नि बहिनी। यो ब्याग उतारनु। कोलेर खानु नि बहिनी। बा लाजिया लाजिगी फाल्टु सेंग्रा। swinai। ए swinai, नों मा बुजिदों आंखौ? मा राव बुंखो नों? नोंखौ दहायनिफ्राय फन खालामबाय थादोंमोन ना? नाथाय नों आंनि फारसे जेबो दायथ' लायाखै। नों जेरै आंबो एरै। नोंनि सोंनायनि फिननाया नोंनावनो दं, मोनथिबाय? नों आंखौ मा सानदों? साला गुन्दा। मा swinai, रावबो रोगाग्रा गैथारला? गासैबो आंखौ मानो दिनै बेबायदि खालामलांखो? आं जेबो बुजिनो मोनासै। आइ समायना, हाबाब गोजांग्राग्रा मा दुगैबाय थादों नोंसोरलाय? लोमजाथारगोन नोंसोरो। मारफै माबा फैना फैया नोंसोरलाय? मारफै फैदो मा दुगैबाय थादों नोंसोरलाय? फैदो न'आव फैदो। लोमजाथारगोन नोंसोरो। दे थांदो दे बाबु, मोजाङै थालाय दे, रावजोंबो दाबुलायलाय दे। समायना
ओजोंबो दोननाय ओजोंबो दोनबाय नै नोंनो मेथाइखौ लाबोबाय आङो नै फाहामजोबनोबो हायाखिसै थेवबाबो नोंनो नै मेथाइखौ लाबोदां जुलाफि जाहैदो थां आइ जाहैदो माथो मोनसे गोमो माथो मोनसे गोसोम आमाय बे गोसोमा आइ गुर मेथाइनि आरो बे गोमोआ सिनिनि गोदै मोनदोंना जादो दे गोथाव मोनदों दा जाखांनानै दैया लों दे दैया लायनानै लों नै आं खामानिखौ मावनोसै आहाबो हेबनानै जेखाइ खबाइ समफोर बिस्थिबाराव फानहैफिननांगौ नै गंनै फाननो हायाखिसै आं खबाइबो जेखाइबो बहाथो गेलेहैयामोन नोंलाय सोरजों गेलेहैयाखै आं ए आंलाय बेखौनो गेलेहैदोंसो नंदों पर्खी यसलाई जसरी भए पनि निकाल्नै पर्छ मेरो जग्गामा आएर यसलाई सबै भुटान गेट बन्द गरेर यसलाई अहिले खोजेर निकाल्नुपर्छ बुझ्यो बुझ्यो जाउँ जाउँ पर्खी पर्खी म एउटा कल गर्छु हेलो कहाँ छ गेल्पु छौ के तिमी म कहाँ छु कहाँ छैन तिमीलाई के को मतलब किन ढाटेर तिमी मेरो कल काट्छौ किन मेरो कल काटेको कहाँ छौ तिमी नै मेरो बोयफ्रेन्ड भनेर म तिमीसँगै बसिरहनु कसलाई फोन गर्यो तँले होइन होइन ओ जाउँ आरोलाई के टेन्सन नलिनु तिमीसँग म छ नि म छ केटा उता हेर यतातिर हेर यता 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 ए तिम्रो यतातिर यतातिर ए आएको छैन केटा उता जाउँ ओ बस उता जाउँ उता जाउँ साला कहाँ छ आच्छा सुके तेरे दालाय खिथालाय माखौ खिथानांगौ जालायखोब्रा बे दाख्लैनिया पुलिससो जादों होननाया जेबो नङामोनलै सुखे बे आमोखिया फेसबुकाव लोगो मोननाया सामफ्रामबो एसएमएस हरबाय थायो दे फेसबुकनि खोथाफ्रा मोखां नुलायाखै गन्थं नुलायाखै जेबो नुलायाखै बेखायनो जबरदस्त पार्कआव बेरायनो लिंहरबाय आङो फैबायबोलायो मेथाइ जाबाय थानाय समावनो रायलायबायबो जोङो बेवहायनो बे पुलिसा इन्सपेक्टरा जोंना रांखिनिया नुहुरनानै गाज्रि सन्देह खालामनानै होसोनो नागिरलायबायब्रा हाय फाग्लायालाय माथो फेसबुकावलाय गुफुर गावदांदां समायनाथारमोन दालाय माथो मोगथां अमा बुरि बायदि सोलाब सोथाबसो नुबायलाय आंलाय सोलायसाव माथो सानदों आदा जेबो सानाखै गोसोखांदोंसो आं बबेथिं बेरायनो थ' पार्कआव बेरायनो बेबायदिसो फेसबुकनि सैनाया बेबायदिनो गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा सोमब्रलायगासिनो दं माथो महरानो गैथारलै बेखौनो आंबो जि क्लाब क्लाब जाबाय थादोंमोन बिउटि पार्लारानो जाजोब्बाय आच्छा बिनानाव नोंनि मोजां मुङा मा हेलेना अ हेलेना फेसबुकावबो बेनो मोगथाङावबो बेनोखा जोबोद मोजां आंनि नामाबो डन जेराव मिथिजोबो आंखौ डन होनबानो रावबो मिथि गैया फैलायबायलै रांखिनिया खाराबो खि जाबावगोन दानो असनमान खालामथारगोन बे आंखौ सिं सिंनो डन आङो सैमा मावजि मोदाय दावदैफ्रानो गिजोबो पुलिसखौ आं उल्था गिनांबाय थोस
अफाय गोमालायखो बिदिसो जादों होनबा गथ'नाया रांखिनि थारलै साला बे इन्सपेक्टरा इनकाउन्टार गल्ड मेडेलिस्ट बावसोनो ओरैबायदि रांखिनिखा बेखायनो बियो गल्ड मेडेलिस्ट मोनदों सालिया हाबाबो जाबावाखैनोलै सिख्लासोनो दाबायदियाव जोंफोर मोननांगौबा ओइ नाम्बार लानांगौल' सिगां नाम्बार गैया सोर मोनगोन खायदा खालामसैब्रा जागोन फेसबुकनि खोथाबा गासिबो गलाय मोन्देर जाजोब्बाय फेसबुकजों गासिबो गाज्रि जागोन बेबो नङाना जों नायनो रोङाब्ला बेसेबां मोजां मोजां खौरां मोनो आरो देन्जार गथ'नाखौबो नुनो मोनो हा नोंनालाय मा फेसबुक नायबाथाय खालि सिख्लाफोरनि फट' नायनाय बिदि जायो फाग्लानो फेसबुक नालाय माथो मोखां बिजाब होनना बुङो माथो मिथिगोनलाय गावजों गाव महर नायलायलायनाय सिख्लाफोर मोजां बासिनानै लानाय आरो माथो दंबावो बेनोसैब्रा थोदसुखे नोंना आंनिफ्राय नैबे खमसिनलै फेसबुकजों फ्रेन्डशिप जानानै बेसेबां खामानि दामानि बिजनेसआव आवगायदों नोंहा सिख्लाफोरजों गबोदों आंथ' नरेन्द्र मदिजोंबो SMS खालामनानै रायज्लायो माथो फाग्ला बिदि नङालै सुखे बिदिनोथारलै सुखे बिदिनोथार मानो बिदि नङा जाखो गासिबो बिदिजोब सोंहै बयनावबो सोंहै नंखाय नंदोंबा मोसौ दालानाव सोंहै नोङो अमा बेफारिनाव सोंहै नोङो जौ दखानाव सोंहै नोङो बिदि नङालै सुखे बिदि नङा नंथारगौ मानो नङा होनबाय थादों नोंलाय गासिबो बिदिजोब बयनावबो सोंहै नोङो साहा दखानाव सोंहै नोङो गय दखानाव सोंहै नोङो अमा बेफारिनाव सोंहैनो मोसौ बे दालानाव सोंहै नोङो सोंहै जौ दखानाव सोंहै नोङो दाख्लैबो दाउ बेफारि होनथारबाय मा नङा आं नङा होनबायना नङा मा नङा होनबाय थादों नोंलाय हाबाब नोंमारगौ नोंना आंनिफ्राय खमसिनबार नों जेबो बुजिमारा सुखे बयबो नंगौ होनथारबाय नङालै नङा हाब बिमा मा लाबलिङा ब्रानसोलाय बहा थाङा जों बाजारसो खालामो थांदों नै शपिंसो खालामनानै फैबाय आंनो खोन्थायालाबानो थांबाय आरो ओइ बिमा रथ' फैथ'लाय खाथियाव फैथ' ओइ बिमा बिदि थांलाय फैलायजों जालालै बे मानि थाखाय सिन्था खालामनांसिगोन ना जोंहा बेखिनि खोथाखौनो बुंनानै आंखौ थाथ' होलायबाय आरो रायलायनो टाइम गैथारि बायदि